डिरेक्टर आरो माखासे स्टोरी लिरनायफ्रा आरो लिरबावनो नागिरदों मोदै टुखौहाय ओरैनोथ' दा प्रिपेयार जादों जानाया लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जे दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन स' लोगोफोर नोंथांमोना माखासे गोबां बोसोरनि सिगां दिहुनजानाय मोदै सावथुनखौथ' गोबाङानो नायखांबोखाबाय जानांगौ आरो बे मोदै सावथुननिनो पार्ट 2 फैगोन नामा बेनि मोनसे भिडिअआ एबा बे मोदै सावथुनावनो एक्टर महरै फाव खालामनाय बिथां जोंसार बसुमतारी एबा सिलिमालाय बिथांनि ससे भिडिअआ गोसारगासिनो दङ स' नोंथांमोना फेसबुकफोराव नुदों स' बिथाङा बे ससे भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्लाथ' बे मोदै सावथुननि पार्ट 2 फैनो थांगासिनो दङ होननानै बुंदों आरो बे मोदै सावथुननि माखासे स्टोरी स्क्रिप्ट लिरनायफ्रा आवगायगासिनो दङ होननानै बुंदों एबा प्रिपेयार जागासिनो दङ होननानै फोरमायदों आरो बे मोदै पार्ट 2 सावथुनाव बिथांखौनो माने फाव खालामगिरि महरै हांख्रायफिनदों होननानै बुंदों एबा बे मोदै सावथुननि पार्ट 2 फैयोब्ला बिथांखौनो बे सावथुनाव एक्टर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनफिनगोन दे लोगोफोर आरो बै समाव बे मोदै सावथुना गोबां रायजो राजाफोरनि अनसायनायखौ मोननो हादोंमोन आरो बेवहाय फावखुंग्रि रिंकि ब्रह्मखौबो फाव खालामनायखौ जों नुनो मोनदोंमोन लोगोफोर दा नोंथांमोनाबो सोर बे मोदै सावथुननि पार्ट 2 खौ फैजानो लुगैयो स' बयबो कमेन्ट खालामोब्लानो जाबाय आरो नेक्स्टआव दङ MB प्रेजेन्ट बेनारनिफ्रायबो मोनसे हायना मुंनि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ जाय मिउजिक भिडिअआव नोंथांमोना फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथुराज रिया आरो हास्थायसा बिथांमोनखौ आरो मेथाइ रोजाबगिरि महरै दङ मिजिं बरगयारी लोगोसे आशा बर' बिथांमोना स' बिथांमोना बे हायना अफिसियेल फैनो गोनां मिउजिक भिडिअनि टिजार भिडिअखौ MB प्रेजेन्ट चेनेलाव दाख्लैनो हगारनानै होबायदि लोगोफोर स' नोंथांमोना जुदि दासिमबो नायाखैब्ला स' बयबो थांना नायहैब्लानो जाबाय आरो आबुं मिउजिक भिडिअआबो थाबैनो फैगासिनो दङ बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेट्सखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय